रायजोफोर नोंथांमोनखौ नबजित बर'निफ्राय फिन खेबसे बरायनाय जाफिनबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दं दिनै आं नोंथांमोननि सेराव गोदान मोनसे ब्लग लाबोना जालायबाय बे ब्लगखौ नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनोब्ला नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय थ' आं भिडिअखौ जागायजेननो आखायाव लानोसै नित्या गेलेगोन न' फ्र'जेन प्लेनेट नैया हाबहैनोसै नों गासैबो नैयाव 4,900 टाका लाबाय 4,900 टाका लादो जोङो 8 जोन जुदि 3 फुटनि जुदि गाहाय दोङोब्ला 4,400 थौदो रायजोफोर जोंनि लोगोआव नोंथांमोनाबो नायफालांदों फ्र'जेन प्लेनेट माबायदि मोनो भितोराव बरफ भितोराव हाबनानै आंबो मिथिया आंबो खेबसे नायनोसै आंबो खेबसे दिनै प्रथम थ' नोंथांमोननि लोगोआवनो आंबो नायफानोसै बा आंनि लोगोआव नोंथांमोना नायफालांजों गुवाहाटीनि फ्र'जेन प्लेनेट टिकेट लाफैनो हागोन नोंसोर नैयाव बेबायदि जेकेटखौ गानफैनांगोन नैया बिराद बिदिना जेकेट जेनेबा गावनो नोंसोर बिदिनो iya siap lima 7 walau jika kelaparan nih ya sontak lenang lewat ini dos Mana? Salam. सर आपल्याला कसं विचार बच्चा का सॉक्स एंड ग्लास लोगो करे এটা আপনি এক্সট্রা পারচেজ করব লাগিব চাই লৈ তো আগত সোমাই পেলাই যদি সোমাই পেলাই এটা -7 খাতা হয় স্যার তাকে তথাপি চাওঁ সেইটো সুবিধা হ'ব স্যার ন ললে আমাৰ গ্লাভছ লৈ ললে ভাল স্যার ভিডিও এনজয় কৰিব লাগিব দি গ্লাভছটো দি ভাল লাগিব Iya, family apa ya? Frozen itu. Ice cream apa sih itu? Ice takut, nggak pernah. Bila kesel, dia pasrah ke pasrah. Thank you.
네. 뭐하는 입에? 어? 야, 또 저거리. Jebot motor nang Bye bye.